हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एसएम लार्निं चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों जों दिनै इंराजि रावखान्थिनि टेन्सखौ सोलोंगोन। टेन्सखौ आं माखासे पार्टआव खालामनाय जादों आरो दिनैनि भिडिअआ पार्ट 1। जुदि नोंथाङा इंराजि रावखान्थि सोलोंनो गोसो जायोब्ला आरो इंराजि राव बुंनो आरो लिरनो गोसो जायोब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप सोलोंलांनो हागोन। बे भिडिअखौ आं हागौमानि गोरलै रावजों बानायनो नाजादों आरो बे एसे इन्टारेस्टबो खालामनो नाजादों। आसा खालामो बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा एसेब्लाबो सोलोंनो हागोन। दानिया नैबे सेन्टेन्सफोरखौ नायलांदो। जों रेलगारि नेदों। सिखिरिया बिबारनि बिदै सोबो। दाउ खौवौआ दाउखानि बासायाव बिदै दैयो। जुदि नोंथांमोना बे सेन्टेन्सखौ इंराजियाव लिरनो एबा बुंनो हाखायोब्ला नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। आरो जुदि नोंथाङा एसे गोनो थोनो मोनदोंब्ला अन्नानै बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। होमब्लानो नोंथाङा बेबायदि सेन्टेन्सखौ इंराजियाव सोलायनो गोरलै मोनगोन। टेन्स एबा बिदिन्था। जुदि नोंथाङा इंराजि रावखौ सोलोंनो गोसो जायोब्ला नोंथांनो टेन्सखौ नांथारगोन। दा टेन्सखौ सोलोंनो थाखाय जोंनो स्ट्राक्चार अफ सेन्टेन्स बेखौ जों मिथिनो गोनां जायो। स्ट्राक्चार अफ सेन्टेन्सआव दङ साबजेक्ट, जाय थाइजानि खामानि मावो बेखौनो साबजेक्ट होननानै बुङो। अबजेक्ट, साबजेक्टआ जायनि सायाव खामानिखौ मावदों बेखौनो अबजेक्ट होननानै बुङो। आरो साबजेक्टआ जाय खामानिखौ मावदों एबा मावगासिनो दङ बेखौनो भार्ब होननानै बुङो। फैदो जों बेखौ मोनसे बिदिन्थिनि गेजेरजों बुजिलांदिनि। बेहाय दं साबजेक्ट, अबजेक्ट आरो भार्ब। नैबे सेन्टेन्सखौ नायदो। आइया ओंखाम संदों। बेवहाय आइया संनाय खामानिखौ मावदों, बेनिखायनो आइया जागोन साबजेक्ट। आइया ओंखामखौ संदों एबा आइनि खामानि मावनाया ओंखामनि सायाव जादों, बेनिखायनो ओंखामा जागोन अबजेक्ट। आरो आइया संनाय खामानिखौ मावदों, बेनिखायनो संनाया बेहाय भार्ब। दानिया टेन्सखौ सोलोंनो थाखाय जोंनो स्ट्राक्चार अफ सेन्टेन्सनि अनगायैबो नैबे स्टिकि नट्सआव होनाय नट्सखौ नायदो। डिटारमिनार, नाम्बार, पार्टस अफ स्पिच, पार्सन, प्रिपजिशन बेफोरखौबो जों रोंनांगोन। जुदि नोंथाङा बेफोरखौ गोनो थोनो दङब्ला एबा सोलोंफेराखैब्ला नोंथाङा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आङो बे चेनेलाव बेफोरनि सायावबो भिडिअ बानायनानै आपल'ड खालामगोन। फैदो दानिया जोङो टेन्सखौ सोलोंलांदिनि। टेन्स एबा बिदिन्था। थाइजानि हाबा मावनाय सम एबा बोथोरखौनो टेन्स होननानै बुङो। थाइजानि हाबा मावनाय सम एबा बोथोरखौनो टेन्स होननानै बुङो। टेन्सखौ गाहाय मोनथाम बाहागोआव रानदों। सेथियाव दङ प्रेजेन्ट टेन्स, बेखौनो दा बिदिन्था। नैथियाव दङ पास्ट टेन्स, बेखौनो गोदो बिदिन्था। थामथियाव दङ फिउचार टेन्स, बेखौनो इयुन बिदिन्था। बे मोनथाम बिदिन्थाखौ बुजिनो थाखाय नैबे गाहायनि सेन्टेन्सखौ नायलांदिनि। बयज गो टु स्कुल, माने हौवासाफोरा फरायसालियाव थाङो। बेहाय ग थाइजानि हाबा मावनाय समा आथिखालाव फोरमायदों, आथिखालाव जानायखौ फोरमायदों, बेनिखायनो बे प्रेजेन्ट टेन्स। नैथियाव दङ बयज वेन्ट टु स्कुल, हौवासाफोरा फरायसालियाव थांदोंमोन। बेहाय वेन थाइजाया बा वेन भार्बआ सिगाङावनो थांखांनाय बाथ्राखौ फोरमायदों, बेनिखायनो बेहाय बे जागोन पास्ट टेन्स। थामथियाव दङ बयज विल गो टु स्कुल, हौवासाफोरा फरायसालियाव थांगोन। थारमाने हौवासाफोरा फरायसालियाव थांथ'वाखै, थांगोनसो, बेनिखायनो बेयो बेहाय विल गो बे थाइजाया फिउचार टेन्स जागोन। टेन्स, टेन्सखौ गाहाय मोनथाम बाहागोआव रानदों। बेफोर जाबाय प्रेजेन्ट टेन्स, दा बिदिन्था। पास्ट टेन्स, गोदो बिदिन्था। फिउचार टेन्स, इयुन बिदिन्था। दानिया बे मोनथाम बिदिन्थाखौनो आरो मोनब्रै बाहागो खालामबावदों। जेरै प्रेजेन्ट टेन्स। प्रेजेन्ट टेन्सनि दालायफोरा जाहैबाय सिम्पल अर प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स, प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स, प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स, प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स। थिग बिदिनो पास्ट टेन्सनिखौबो मोनब्रै बाहागो खालामदों। बेफोर जाबाय पास्ट इनडेफिनिट टेन्स, पास्ट कन्टिनिउआस टेन्स, पास्ट पारफेक्ट टेन्स आरो पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स। दायो दङ फिउचार टेन्स। फिउचार टेन्सनि मोनब्रै दालायफोरा जाहैबाय। सेथियाव दङ फिउचार इनडेफिनिट टेन्स, नैथियाव दङ फिउचार कन्टिनिउआस टेन्स, थामथियाव दङ फिउचार पारफेक्ट टेन्स, ब्रैथियाव दङ फिउचार पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स।
दायो जों दिनै सिम्पल और प्रेजेंट इनडेफिनिट टेन्स नैबेखौ जों दिनै सोलोंगोन। प्रेजेंट टेन्सनि गिबि दालाय सिम्पल और प्रेजेंट इनडेफिनिट टेन्स बेखौ जों नायलांदिनि। बे बिदिन्था एबा टेन्सखौ सरासनस्रायै अराय सैथो बाथ्रा एबा आखुथाय फोरमायनो बाहायनाय जायो। जेरै दाउफ्रा अख्राङाव बिरो, बिसोरो जोलुर गेलेयो, गथ'फोरा थाखोमालायनाय गेलेयो, साना सानजाहा ओंखारो, अखाफोरा हराव जोङो, सैमाफोरा सिखावखौ सोङो, दाउ खौवौआ दाउखानि बासायाव बिदै दैयो। बेबायदि अराय सैथो बाथ्रा एबा आखुथाय फोरमायनो थाखाय सिम्पल और प्रेजेंट इनडेफिनिट टेन्स बेखौ बाहायनाय जायो। बे टेन्सनि दाथाया ओरैबायदि सेथियाव दङ साबजेक्ट, नैथियाव V1 एबा verb प्लास अबजेक्ट आरो गुबुन वर्ड्सफोर दंबावो फारि फारि फैगोन। बेहाय V1 एबा verb बेखौ जों एसे बुजिना लादिनि। बेवहाय दङ V1 माने प्रेजेंट टेन्स, V2 माने पास्ट टेन्स, V3 माने पास्ट पार्टिसिपल। मोनसे एग्जांपल टेक माने लानाय, टुक माने लादोंमोन पास्ट टेन्स, टेकेन माने पास्ट पार्टिसिपल लाखांबाय एबा लाबाय। बेबायदि जों मोनसे बिदिन्थिनि गेजेरजों बुजिदिनि। I take dinner at 9 PM आङो मोनानि 9 बाजियाव मोनानि जामुंखौ जायो एबा लायो। बेवहाय मोनसे आखुथाय फोरमायदों मोनानि जामुंखौ 9 बाजियाव लानाय, बेनिखायनो बियो सिम्पल और प्रेजेंट इनडेफिनिट टेन्स। जों दानिया बर'निफ्राय इंराजियाव सोलायनो सोलोंदिनि। सेथियाव दङ बिसोरो जोलुर गेलेयो, बेहाय मोनसे हुदा, बिसोरनि फुटबल गेलेनाय हुदाखौ फोरमायदों, बेनिखायनो बियो सिम्पल प्रेजेंट टेन्स एबा प्रेजेंट इनडेफिनिट टेन्स। सेथियाव नांगौ साबजेक्ट, साबजेक्टआ बिसोरखौनो दे। नैथियाव दं V1 एबा verb, बेहाय गेलेनाया verb, गेलेनायखौनो प्ले आरो अबजेक्टआ जाहैबाय जोलुर जाय गेलेजादों, बेनिखायनो फुटबलखौनो फुटबल, दे प्ले फुटबल। जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। दाउफोरा अख्राङाव बिरो, बेहाय दाउफोरा अख्राङाव बिरनाय मोनसे हुदाखौ फोरमायदों एबा आखुथायखौ फोरमायदों, बेनिखायनो बेबो सिम्पल प्रेजेंट टेन्स और प्रेजेंट इनडेफिनिट टेन्स। बेखौ जों इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्टआ जाहैबाय दाउफोराखौ होनो बार्डस। बिनि उनावहाय नांगौ V1 एबा verb, बेहाय जाहैबाय बिरो, बिरनायखौ होनो फ्लाइ। बिनि उनावहाय बेहाय अख्राङाव होननायाव अख्रां आरो अख्राङाव, बेनिखायनो आवखौ होनो इन, अख्रांखौ होनो दा स्काइ। बार्डस फ्लाइ इन दा स्काइ, दाउफोरा अख्राङाव बिरो। जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। गथ'फोरा थाखोमालायनाय गेलेयो, बे गथ'फ्रा थाखोमालायनाय गेलेनाया मोनसे हुदा फोरमायदों एबा आखुथाय फोरमायदों, बेनिखायनो बियो सिम्पल प्रेजेंट टेन्स एबा प्रेजेंट इनडेफिनिट टेन्स। बेखौ जों इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्टआ जाहैबाय गथ'फोरा चिल्ड्रेन। बिनि उनाव V1 एबा verb, बे गेलेनाया V1 एबा verb प्ले आरो अबजेक्ट थाखोमालायनाया अबजेक्ट हाइड एन्ड सिक, चिल्ड्रेन प्ले हाइड एन्ड सिक। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो नैबे घन्टिनि दाबुखौबो बुनानै होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नोंथाङा नुनो मोनो। जों आरो आवगायलांबावदिनि। जों दानिया पार्सननि सोमोन्दै एसे सोलोंलांदिनि। I, we, you, he, she, it बे साबजेक्टफोरखौ पार्सनेल प्रनाउन्स बुङो, मानोना बे साथाम सुबुंनि एबा सुबुंथिनि जायगायाव बाहायजायो। बेनिखायनो I, we, you, he, she, it बे साबजेक्टफोरखौ मोनथाम पार्सनाव रानदों। जेरै फार्स्ट पार्सन, द पार्सन स्पिकिं, बेहाय साबजेक्टआ जाहैबाय I आरो we। I आरो we आ फार्स्ट पार्सनाव गोलैयो। द पार्सन स्पिकिं माने जाय थाइजानि खामानि मावो एबा जाय माबा मोनसे बुंथियो। नैबे मोनसे एग्जाम्पल लादों। I have 2 eyes, माने गथ'आ गावहा मोननै मेगन दं होननानै फोरमायदों। बेहाय फार्स्ट पार्सननि साबजेक्टआ जाहैबाय I आरो we। बेनाव दं सेकेन्ड पार्सन, द पार्सन स्पकेन टु, माने नोंथाङा जायजों मोगा मोगि रायलायो बेखौनो द पार्सन स्पकेन टु। बेहाय साबजेक्टआ जाहैबाय you। मोनसे एग्जाम्पल, you are a good friend, आरो मोनसे एग्जाम्पल लाबावोबा you are my friend so subscribe my channel, बेबायदि आरो। बिनाव दङ थार्ड पार्सन,
दा पार्सन स्पोकेन अफ माने नोङो थामथि सुबुंथि जायनि सोमोन्दै नों बुंदों बेखौ थार्ड पार्सन होननानै बुंनाय जायो। फर एग्जाम्पल नैबे नायदो रिटा इज ए गुड गर्ल, शी इज डान्सिं, ही इज माय फ्रेन्ड। बेहाय नैबे गथ'आ गुबुन थामथि सुबुंसाय बा थामथि सुबुंखौ बुंदों आरो जेरैहाय रिटा बे सासे मोजां हिन्जावसा, बियो मोसादों, बियो आंनि लोगो बेबायदि। बेनिखायनो हि सि इट दे बेफोरो थामथि सुबुंसायाव गोलैयो एबा थार्ड पार्सनाव गोलैयो। आरो बेहाय मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिनाया मोजां, सोरबा सुबुंनि नामाबो थामथि सुबुंसायाव गोलैयो। इंलिश पार्सनेल प्रनाउन्स पार्सनखौ जोङो मोनथाम बाहागोआव रानदोंमोन, फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड। नैबेहाय थार्डखौ फिमेल, मेल आरो नो जेन्डार मोनथाम बाहागोआव खालामबावदों। आरो साबजेक्टखौ सिंगुलार आरो प्लुरेल बाहाय बाहागो खालामनानै फोरमायनाय जादों। साबजेक्ट, अबजेक्ट, पसेसिभ, प्लुरेलावबो साबजेक्ट, अबजेक्ट, पसेसिभ। बेयाव मोनसे चार्ट, बे चार्टखौ होनाय जादों। बे चार्टआ नोंथांमोननि थाखाय इयुनाव जोबोद खामानियाव बाहायजागोन एबा होगोन। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट एबा नट खालामना लानाया मोजां। जों बेहाय बारा गोबाव खालामदिया, जोङो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि मोननैसो एग्जाम्पल लानानै बुजिबावदिनि। सिम्पल अर प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स, बिनि दाथाया साबजेक्ट प्लास बी1 एबा भार्ब प्लास अबजेक्ट आरो डट डट। जों मोननैसो एग्जाम्पल लायलांबावदिनि। नैबे स्टिकि नट्सआव नायदो, जुदि साबजेक्टआ थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जायो, भार्बजों लोगोसे एस एबा इएस दाजाबनाय जायो। नोंथाङा नैबे स्टिकि नट्सखौ मोजाङै गोसो होनानै नाय। जुदि साबजेक्टआ थार्ड पार्सन आरो सिंगुलार नाम्बार जायो, भार्बजों लोगोसे एस एबा इएस दाजाबनाय जायो। थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारफोरा जाहैबाय सी, ही, इट, दामुन, नेम एन्ड एटसेट्रा ना। बेवहाय सी, ही, इट, दामुन, नेम एन्ड एटसेट्रा थारमाने सोरनिबा नाम, बेफोर गासैबो थामथि सुबुंसायाव गोलैयो। आरो सी, ही, इट बिसोरबो थामथि सुबुंसाय आरो से सानदायाव गोग्लैयो। जुदि थामथि सुबुंसाय आरो से सानदाय जायोब्ला साबजेक्टआ, अब्ला थाइजा एबा भार्बजों लोगोसे एस एबा इएस दाजाबनाय जायो। जों मोननैसो बिदिन्थिनि गेजेरजों बुजिलांदिनि। सेथियाव दङ, बियो फुंनि 6 सिखारो। बेखौ जों इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्ट, साबजेक्टआ बियोखौ होनो सी। बिनि उनाव भार्बआ जाहैबाय सिखारनायखौ होनो गेट आप। जिहेतु सी बियो थामथि सुबुंसाय से सानद्राय, थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार सीआ, बेनिखायनो थाइजा गेटजों लोगोसे एस, गेट्स आप। उनावहाय रिंगायाव 6 रिंगायाव मोननै सोदोब दं, रिंगा आरो रिंगायाव, बेनिखायनो एट 6 रिंगाखौ, 6 o'clock फुंनिखौ इन दा मर्निं। सी गेट्स आप एट 6 o'clock इन दा मर्निं। बियो रिंगायाव सिखारो। एबा बे सेन्टेन्सखौ इंराजियाव आरो ओरैबो बुंजायो, सी गेट्स आप एट 6 AM। बेबायदि बुंब्लाबो बे फुंनि 6 रिंगायाव सिखारो बुंनाय जायो। जों मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। अखाफोरा हराव जोङो, बेहाय साबजेक्टआ जाहैबाय अखाफोराखौ होनो इंराजियाव साबजेक्ट बियो दा मुन। बेनि उनाव नांगौ बी1 एबा भार्ब माने जोंनायखौ होनो साइन। जिहेतु दा मुन बेयो थामथि सुबुंसाय आरो से सानद्राय, बेनिखायनो साइन बे भार्बजों लोगोसे एस दाजाबनाय जायो। दाना बिनि उनाव दं हरावखौ होनो एट नाइट। स' दा मुन साइन्स एट नाइट, अखाफोरा हराव जोङो। जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। नोंनि बिनानावा इंराजिखौ मोजाङै रायलायो एबा बुङो। नोंनि बिनानावा इंराजिखौ मोजाङै रायलायो। बेखौ जों इंराजियाव सोनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्टआ जाहैबाय जाय इंराजिखौ मोजाङै रायलायो, नङा होमबा? स' नोंनि बिनानाव, युआर सिस्टार, बे साबजेक्ट। बिनि उनाव बी1 एबा भार्ब नांगौ, बे जाहैबाय रायलायनाय। राव रायलायनायाव जायो स्पिक। जिहेतु युआर सिस्टार, नोंनि बिनानावा, बेयो थामथि सुबुंसाय से सानदाय जागोन, बेनिखायनो थाइजा स्पिक बेजों लोगोसे एस, स्पिक्स। बिनि उनावहाय माखौ रायलायो? अबजेक्ट, रायलायजाग्राया इंराजि, स' इंलिश। बिनि उनावहाय मोजाङैखौ होनो वेल। स' युआर सिस्टार स्पिक्स इंलिश वेल, नोंथांनि एबा नोंनि बिनानावा इंराजिखौ मोजाङै रायलायो। जों आरो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। नैबेहाय नायदो, जोंसारा जोलुर गेलेनो मोजां मोनो, नाथाय बिनि फंबाय सुनिलआ क्रिकेट गेलेनो मोजां मोनो।
जोंसारा जोलुर गेलेनो मोजां मोनो नाथाय बिनि फंबाय सुनीला क्रिकेट गेलेनो मोजां मोनो। बेवहाय मोननै सेन्टेन्स दङ। मोनसे जाहैबाय जोंसारा जोलुर गेलेनो मोजां मोनो बिसिम मोनसे, आरो जाहैबाय बिनि फंबाय सुनीला क्रिकेट गेलेनो मोजां मोनो। स' बेखौ जोङो मोननैबो सेन्टेन्सखौनो सिम्पल अर प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव सोलायनांगोन, मानोना मोननैबो हुदा एबा आखुथाय फोरमायदों। स' जोङो गिबि सेन्टेन्सखौ सोलायग्रोदिनि। बे जाहैबाय जोंसारा जोलुर गेलेनो मोजां मोनो। स' बेवहाय साबजेक्टआ जोंसार, बिनाव B1 एबा भार्ब, बेहाय मोजां मोननायखौ होनो लाइक। जिहेतु जोंसारा थामथि सुबुंसाय सेसनबाय, मानोना सोरनिबा नामाबो थामथि सुबुंसाय आरो सेसनबायाव गोग्लैयो। स' जोंसार, बेनिखायनो थाइजा लाइकजों लोगोसे एस, लाइक्स। उनावहाय गेलेनो टु प्ले, गेलेनायखौ टु प्ले होनो। माखौ गेलेनो मोजां मोनो? जोलुर, जोलुर होनो फुटबल। बेवहाय गिबि सेन्टेन्सआ जोब्बाय। बेहाय दं नाथाय, नाथायखौ होनो बाट। दाना बिनाव दङ बिनि फंबाय सुनीला क्रिकेट गेलेनो मोजां मोनो। स' बेखौ जोङो इंलिसाव सोलायबानो जाबाय। बेहाय साबजेक्टआ जाहैबाय बिनि फंबाय सुनील। स' बिनि फंबाय सुनील, बेखौ होनगोन हिज ब्रादार, ओमफ्राय सुनील, नाम दङ सुनील। उनाव बेबो मोजां मोनो, बारबा मोजां मोननायखौ होनो लाइक। जिहेतु सुनील बेबो थामथि सुबुंसाय सेसनबाय, बेनिखायनो लाइकजों लोगोसे लाइक्स, एस दाजाबदेरनानै लाइक्स जाबाय। उनाव गेलेनायखौ होनो टु प्ले, क्रिकेटखौ होनो क्रिकेटानो। स' जोंसार लाइक्स टु प्ले फुटबल, जोंसारा फुटबल गेलेनो एबा जोलुर गेलेनो मोजां मोनो। बाट नाथाय ब्रादार सुनील, बिनि फंबाय सुनीला लाइक्स टु प्ले क्रिकेट, क्रिकेटसो गेलेनो मोजां मोनो। आरो मोननैसो बिदिन्थि लाबावदिनि। सिखिरिया बिबारनि बिदै सोबो, बे मोनसे हुदा एबा आखुथाय, सिखिरिनि बिबारनि बिदै सोबनाया। स' बेबो प्रेजेन्ट एबा सिम्पल प्रेजेन्ट टेन्स। स' बेखौ सोलायदिनि। सेथियाव नांगौ साबजेक्ट, साबजेक्टआ जाहैबाय सिखिरियाखौ होनो द बाटारफ्लाइ। उनाव B1 एबा भार्ब, बे जाहैबाय सोबनायखौ होनो साक्ड। जिहेतु बाटारफ्लाइ बेयो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार, थामथि सुबुंसाय सेसनबाय, बेनिखायनो साक्ड बे भार्बजों लोगोसे एस दाजाबनानै साक्स। उनाव बिदैखौ होनो द जुस। उनाव बिबारनिखौ अफ फ्लावार्स। स' द बाटारफ्लाइ साक्स द जुस अफ फ्लावार्स, सिखिरिया बिबारनि बिदै सोबो। आरो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। बेहाय दङ दाउ खौवौआ दाउखानि बासायाव बिदै दैयो। स' बेहाय साबजेक्टआ जाहैबाय दाउ खौवौ, दाउखौ होनो द कुकु। उनाव B1 एबा भार्ब, बे जाहैबाय बिदै दैनाय, बेनायखौ होनो ले। खिन्थु द कुकु बियो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जानायखाय लेजों लोगोसे एस लगायनानै लेस। उनाव बिदैखौ होनो एक्स। बिनि उनावहाय बासायाव मोननै सोदोब दङ, बासा आरो आव, बासायाव, बेनिखायनो आवखौ होनो इन, बासाखौ द नेस्ट, आरो दाउखानि अफ द क्र'। द कुकु लेस एक्स इन द नेस्ट अफ क्र', माने दाउ खौवौआ दाउखानि बासायाव बिदै दैयो। नोंथांखौ आंनि SM लार्निं चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। नोंथांनि मोनसे लाइकआनो जोंनि थाखाय जोबोर बेसेन गोसा। जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोंब्ला बेनि थाखाय थेंक इउ। जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामदो, लोगोसे साबस्क्राइबबो खालामदो आरो नैबे घन्टिखौबो बुनानै होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि खौरांखौ नोङो मोनबाय थानो हायो। गोजोन्थों।